खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मुसाहारि टीम इन्डियानि मोनसे गेदेर देरहासारनाय टीम इन्डियाया एशिया कापआव गोख्रों बिफाव लानो हादों। एशिया कापआव देरहासार जानो हानानै जारिमिन सोरजिनो हादों टीम इन्डियाया। भारत हादरनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हादों टीम इन्डियाया। नंगौ, एशिया कापआव टीम इन्डियाया पाकिस्ताननि बेरेखायै देरहासार जानो हानानै गासै भारत हादरनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हादों। लोगोसे मोनसे जारिमिन सोरजिनो हादों। 22 सेप्तेम्बर खालि थामहिनबा थांनाय मैयानि सानाव एशिया कापआ दुबाइ इन्टारनेशनेल स्टेडियामाव खुंजादोंमोन, जेराव भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव गोख्रों बादायलायनाया जादोंमोन। भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय बे एशिया कापआव भारतआ पाकिस्ताननि बेरेखायै देरहासार जानो हादों। भारतआ पाकिस्तानखौ 5 उइकेटजों फेजेननानै दुबाइआव एशिया कापखौ देरहासार जानो हादों। थारैनो टीम इन्डियाया एशिया कापआव गोख्रों बिफाव लानानै गासै भारतनि थाखायनो मोनसे जारिमिन सान सोरजिनो हादों। टीम इन्डियाया एशिया कापआव गोख्रों बिफाव लानो हादों। एशिया कापआव देरहासार जानो हानानै जारिमिन सोरजिनो हादों टीम इन्डियाया। भारत हादरनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हादों टीम इन्डियाया। नंगौ, एशिया कापआव टीम इन्डियाया पाकिस्ताननि बेरेखायै देरहासार जानो हानानै गासै भारत हादरनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हादों। 22 सेप्तेम्बर खालि थामहिनबा थांनाय मैयानि सानाव एशिया कापआ दुबाइ इन्टारनेशनेल स्टेडियामाव खुंजादोंमोन। भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय बे एशिया कापआव भारतआ पाकिस्ताननि बेरेखायै देरहासार जानो हादों। भारतआ पाकिस्तानखौ 5 उइकेटजों फेजेननानै दुबाइआव एशिया कापखौ देरहासार जानो हादों। टीम इन्डियाया एशिया कापआव गोख्रों बिफाव लानो हादों। एशिया कापआव देरहासार जानो हानानै जारिमिन सोरजिनो हादों टीम इन्डियाया। भारत हादरनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हादों टीम इन्डियाया। नंगौ, एशिया कापआव टीम इन्डियाया पाकिस्ताननि बेरेखायै देरहासार जानो हानानै गासै भारत हादरनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हादों। 22 सेप्तेम्बर खालि थामहिनबा थांनाय मैयानि सानाव एशिया कापआ दुबाइ इन्टारनेशनेल स्टेडियामाव खुंजादोंमोन। भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय बे एशिया कापआव भारतआ पाकिस्ताननि बेरेखायै देरहासार जानो हादों। भारतआ पाकिस्तानखौ 5 उइकेटजों फेजेननानै दुबाइआव एशिया कापखौ देरहासार जानो हादों।